हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै माने जोंहा बिबोनांनि हाबा आरोना जोंहा आइनि बिदानि फिसाजोनि हाबा ओमफ्राय जों बेयावहाय दायो थांनो ओंखारबाय नै जोंहा मोथो आं जोंहा बिजावजालि आरो बिजावजालिनि हौवा आंनि बिबोनां जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय आइजों आफाजों दा उनावहाय थांगोन ओमफ्राय जों थांग्रोबाय थानोसै आरोना ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय दे हाय होनलाय गासिबो खनसे निजोराखौ नुवाखै बे मानसिखौ नुवाखै नै हिमानसिया हाय दे हर गारि गाखोबाय नै दायो थांगासिनो बारा गोजानबो नङा 1 किल'मिटारसो गोजान आरोना एकल' नङा सारि नंद्रायाबाबो सारि किल'मिटारसो गोजानावहाय थांबाय थानोसै लोगोफोर हाबाया माबायदि जादों नायलांबाय थादो मोसागोन दिनै मोसागोन हाबायाव मोसागोन Biasa mai saja. Itu mazakan. Apa? Sebentar. Ke. Ronsai ni. Amai jagan. Amai jagan. Amai. जोङो हाबा जानाय जायगायावहाय मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय हाबा दाननाय मानायाथ' जाथ'वाखै टाइमा 10टासो जाबाय आरोना ओरैनोथ' 9टानिफ्राय दानगोन होननाय खोनादोंमोन ओमफ्राय ओंखारनाय मानायफोरा लेट जायो नालाय ओमफ्राय जाथ'वाखै आरो मा समाव जागोनथाय मिथिया जेखि जाया जोङो हाबाया दानगासिनो हाबाया दानगासिनो ओमफ्राय दायो जोङो सिङावहाय हाबलांसै जेसेबां हायो एसेबांनो देखायलांनो नाजानोसै आरोना बिबोनांनि हाबाया माबायदि जादों देखायलांनो नाजानोसै लोगोफोर नायलांबाय थादो दिनै बिबोनांनि हाबायावहाय थिगसे मोसागोन जोङो रेडि जानानै फैखादों आरोना मोसानो थाखाय नैबेखौ एसे नायदो वेलकाम टु आवर वेडिं हेमा एन्ड हेमा हिराम्बा 22 January 2020 itu nanti kayak दिखायदों नुदों नै जोंना मेकआप आर्टिस्टआ दिराज रामसियारि बिथाङा दहाय फुंनिफ्रायनो फैनानै देलाय होगासिनो आरोना ओमफ्राय मोजांना मोनजायाखैथाय मानसिया एसे लरग'ग' जानानै दङ मोनजायाखै बे लोगोफोर आङो न'आवथ' देलायनानै फैखाबायमोन ओमफ्राय नै जोंना मेकआप आर्टिस्टआ आंनिनो सिनाखिखा नालाय दिराज रामसियारि ओमफ्राय एसे देलायफिनजानोसै आरोना देलायफिनजानोसै एसे नै बेमपार्टि दामग्राफोरा मोनफैबाय ओमफ्राय बिसोरखौ जोङो बरायनो नागिरदों आरोना दायो मोसा बरायनोसै बरायग्राया नै बेखिनियानो दामफागोन नोङो दामफागोन बेयावनो मानो खामावसो सोंफिनो हाराबाय माबाखौ लादो नुजोबदों
Biras nengari naik kayak. Dia benar ambil dari kamar itu kena hulu. Nay boथिसे जागारनोसै बोथिसे फुंनि ओमफ्राय दा सानफुनि दङ ओमफ्राय आरो दा मोनानि खनथाम आरो ना खनसे जागायग्रोनोसै दे जानानै थांसै आं खामसोनो जागासिनो नुबाय थादों खामसोनो ना हरना दा बहाय बागै ओइ Itu dosa dia ketahuan ni. kalau hore kecap Sabis fitting ba? Sabisan jalan teman. Sabisan. Nah, itu helusu. La baca. Ayung bayi siuni. Senai berare. Memori lakin sih nengko. एसे बोरिं मोनबायना आरो बिसोरो ओमफ्राय बैथिंजाय धोनस्रिखौ नुहुरो नालाय ओमफ्राय बिसोरखौ एसे धोनस्रि देखायनो लांदों आरो आङो बिसोरो नै बैसोरो अरांनि ओमफ्राय बियो नैबे मेकआप आर्टिस्टआ माबानि आरो मामोनलाय बाथाबारिनि बिसोरखौ एसे बेरायहोनो नागिरदों आङो
जाबाय जोङो दहाय खनसे जाखांबाय ओमफ्राय नै दायो खनसे जाबावसिगोन आरो माबानि दानिया सानजौफुनि दहायनिया फुंनिमोन दानिया सानजौफुनि आरो दा मोनायावहाय खनसे दंबावो बेयो मोनानि जासिगोन आरो जानायानो जानाय लोगोफोर बिबोनांनि हाबा नालाय जानांगौ आरोना